खावलायहरनाय जादों जोंहा जिखिनि फाननो गोनां टिकेटआ गैथ'लिया सावथुनबिदा खोला बिजनि दख'रा एबसुनि बानजायनायाव आलायारन सिनेमा दिन्थिफुंनायाव लैहोर लैहोर रायजोफोरनि अनसायनायखौ नुनो मोन्दों। माबा मोनसे खालामनाय जागोन होननानै जों सावरायदों। सावथुनबिदायाव खोला बिजनि दख'रा एबसुनि बानजायनायाव आलायारन सावथुन दिन्थिफुंनायाव रायजो राजाफोरनि लैहोर लैहोर बाहागो लानाय टिकेटनि नाम्बारखौ लानानै गाव गावनि फिसाराय जयैबाबो जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। खोला बिजनि दख'रा एबसुनि बानजायनायाव मोनसे खावलायनाय जाय जाय बिथांमोना होंगो दोंगो जानानै टिकेट गैयालासिनो हाबनानै जिरायदों बिथांमोनखौ जोङो चेकिं खालामनानै दिहुननाय जाहैगोन। जाय बिथांमोना होंगो दोंगोनि गेजेरजों